खुलुमबाय बड' निउज NB आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलां। दिनैनि रादाबफोरानो जाबाय। दिनै 10 अक्ट'बर। आसामनि रोजा रोजा सुबुङा दिनै मोननो हागोन 1000 रां। आसाम सरकारा फोसावो दि जाय बिजाथिफोरा अरुण'दय एबा बिधवा पेन्सननि थाखाय सरकारनिफ्राय जा अनसुंथाइ मोनोमोन एबा गोदानै जायफोरा एप्लाइ खालामनो हादोंमोन बिसोरनो दिनै रांखौ सोना होसिगोन। लोगोसेनो जायफोरा रेशन कार्डनि माबाफोर खामानि थालांनाय दंबावोबा बिसोरो थाबैनो थि खालामना ला। बेनि थाखाय सरकारा 10 निफ्राय 16 अक्ट'बरसिमनि गेजेरावनो थाबैनो खालामना लानो थाखाय सरकारा खावलायदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुङो दि बिटिआर एकर्ड जानायनि उननिफ्रायनो बिटिआर हालामाव थानाय बर' लाइमोनफोरा सोलोंथाइ बिथिंजों लोगोसे आरो खेलानि बिथिङावबो गोबां डेभेलप जाबोगासिनो दङ होनना बिथां प्रमद बर'आ बुङो आरो लोगोसे बुंबावो। बिथां प्रमद बर'आ गोगोमसार गयारी बिथांखौ बिटिआर सरकारनिफ्राय जेसेबां हायो मदद खालामबाय थागोन होननाबो बुङो। आसामनि दाब दाब जायगाफोराव जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव गुवाहाटि नोगोराव दैबाना जानायजों लोगोसे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय खजुवा होननाय जायगायाव भारतनि 15 नं हायुङारि राजा लामा नेशनेल हाइवेनि सायाव बानायनाय दालांआ 2 निफ्राय 3 इन्सिसो गाहायाव गोदोलांनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बे लामाजों थांलाय फैलाय खालामनाय गिदिर गिदिर गारि मटरफोरखौ बे दालांनि साजों थांनायखौ बन्द' खालामथ'नाय जाबाय। 2024 मायथाइयाव जानो गोनां HSLC आनजाद बे आनजादनि रुटिनखौ आसामनि सेबा बर्डआ फोसावना होबाय। 2024 मायथाइनि HSLC आनजादा 16 फेब्रुवारिनिफ्राय जासिगोन। डक्टर जानायनि सिमांआ सिमाङैनो थालांबाय। MBBS फरायबाय थानाय सासे लाइमोननि जिउ खहा। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-सापरि समखं ओनसोलनि सिङाव थानाय रकलुं मिसिं गामिनि मुस्रि बागेश्वर दावनि आंगो फिसाज्ला अंकुर दावआ थांनाय 17 सेप्तेम्बर खालारखालि डिब्रुगड़आव थानाय आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटेलनि केम्पासआव गारिजों लामायाव जाब्रबथाय जानानै गोब्राबै जोखोम जादोंमोन। गोबां ट्रिटमेन्ट खालामब्लाबो बासायनो हायासै बिथांखौ। बिथाङा 8 अक्ट'बर खालारखालि मोनानि 9:30 रिंगायाव जिउ गोमायो। गारिजों हान्था मेला खालामनानै सोलिग्रानि थाखाय सांग्रां जानाया गोनांथि। जायफोर सुबुङा गारिजों हान्था मेला सानफ्रोमबो सोलिबाय थायो एबा जायफोरा गारि मटर दं बैफोर गारि मटरफोरनि RC आरो ड्राइभिं लाइसेन्सखौ डिजिटेल कार्ड बानायना लानाया जोबोर गोनांथार। आसाम सरकारा सिगांनिफ्रायनो बुंबोबाय दं दि ड्राइभिं लाइसेन्स एबा RCखौ 31 अक्ट'बरनि सिगां डिजिटेल कार्ड खालामना लानो खावलायदों। जायफोर डिजिटेल कार्ड बानायना लाया अब्ला पुलिस बिफानजों हमजाबा जुरिमाना होनांगोन होननाबो फोसावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलां।